जोंना हौवा गोदाननि बिहावा मोसाबाय नै नैबे जाहैबाय हौवा गोदाननि बिहाव आरोना जोङो सिमेन्टसापुर देकापाम पन्सायतनिफ्राय जोङो बेवहाय फैदों जोंनि गामिनि मुङानो जाबाय सियानं महनपुर नै अमा बेदरा बे जाहैबाय अमा बेदर माबेसे बुथारखो अमाखौ दिनै माथाम हेल' लोगोफोर खुलुमबाय आङो साइखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौ गोसो गोरबोजों दुंब्रुदै बारा हरबाय हाबाया सोरनि नोंथांमोन एसे खिथानि बेयावहाय लिरनायाव नायनो हागोन नै दैथुन आरो बिचित्रा हाबाया दैथुन आरो बिचित्रानि आरोना लोगोफोर हाबाखौहाय दिनै मोनायावहाय दानखांबाय आरोना आङो अलरेडि हाबा दाननायखौ भिडिअ बानायखाबाय आपल'ड होखाबाय नोंथांमोना नायाखैब्ला नायनो हागोन आङो डिसक्रिपसनाव होनो हागोन लिंकखौ आरो नोंथांमोना एन स्क्रिनावबो मोनगोन आरोना ओमफ्राय दिनै माने जानाय लोंनाय रिसेपसन नैबे जाहैबाय लाब्रा इयो बेनिफ्राय आरो नैबेयावहाय नायनो हागोन बेयो मा इयो नाजों बेलाथि दालि बेलाहि टप अमा बेदरालाय ओइ नै अमा बेदरा नै अमा बेदरा बे जाहैबाय अमा बेदर माबेसे बुथारखो अमाखौ दिनै माथाम बे अमा बेदर माब्रै औ अमाखौहाय दिनै माब्रै बुथारबाय मानसिफ्रा दासो फैगासिनो दङ मोनायावसो फैयोलै जोंनिया दाना नैबे जायगानि मानसिफ्रा मोनायावहायसो ओमफ्राय नै बिथिंजाय ओंखाम संगासिनो दङ नै बनजोंसो संदों आरोना नोंथांमोनाथ' दाख्लैनि ब्लगाव नुखादोंमोन अरदाब जावबाय थानाय ओमफ्राय दिनैयो बे अरदाबावनो संगासिनो दं आरो नै बनजों संनाया गोथाव जायोलै गेसजों संनाया बारा गोथाव जाया थावा ना आरो बनजों संनाया बिराद गोथाव जायो दा जाब्रेलायखायो बेनिफ्राय गेसजों संनाया बुयोलै गेसजों संनायखौ जाब्लानो रायजोआ मावखायो नालाय औ अरजोंनो संनांगौ बनजोंनो बरिया बेनिफ्राय लोगोफोर नै ओंखाम जाग्राया नै बियो बेयावहाय माने ओंखामखौ बेयावहाय जाहोदों नाजों पापर थ' लोगोफोर दिनै मोनानि ब्लगखौहाय ना नैबे आदानि मबाइलजों बानायदों आरोना हावलार लानानै दिनै मोनानिखौहाय नैबे आदानि मबाइलजोंनो बानायदों आरोना दिनै मोनानि ब्लगखौ ओमफ्राय नैबेखौहाय आंनि मबाइलजोंनो बानायबाय आंनिया माने सानावहायसो मोजां नुयो नालाय मोनायावहाय मोजां नुवा नालाय नैबिथिंजाय माने जानाय लोंनाय बेनिफ्राय लोगोफोर नै बेवहाय आरोना हौवा गोदान हिन्जाव गोदान थाग्राया जिरायग्राया दायो माने हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ देखायगासिनो दङ दायो आङो माने बेमपाथि दामग्राफोरनिफ्राय आदैमोननिफ्राय मिथिनानै लानि र' बबेनिफ्राय फैदों बिथांमोना आदै एसे बुंना होलाय जोङो खुलुमबाय जोङो सिमेन्टसापुर देकापाम पन्सायतनिफ्राय जोङो बेवहाय फैदों जोंनि गामिनि मुङानो जाबाय सियानं महनपुर दा जों बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा बेनि गामिनिफ्रा बहुद जोंखौ हेफाजाब होदों दामनाय देनाय बिदिनो बायदिसिना जोंखौ हेफाजाब होदों जों बहुद गोजोननाय मोनदों आदैमोना दामबाय थाखायो आरोना दामबाय थाखायो बेमपाथिखौ खै बोसोरसो जाखो खमैबाबो आं दासो गोदानै सोलोंसा बिथांमोना आरो जों जे देरसिन गुरु दंमोन फोरोंगिरि दंमोन बिथांमोना रोंसारि जालांबाय थेवबाबो जों बिसोरनि बोसोनखौ लाना जों दिनै सोलोंबाय दङ ओमफ्राय जोंनि जायगायाव माने दामनाय लेंहरबा फैगोन आरोना फैयो थ' नोंथांमोना खोनादोंना जोङो जाबाय दिकियाजुलिनि आरोना हाबाया दिकियाजुलियाव जागासिनो दङ ओमफ्राय आदैमोना बेसेबा गोजाननि माने सिमेन्टसापुरनि ओमफ्राय दायो नैबेयावहाय हाबायावहाय दामफैगासिनो दं आरो नोंथांमोनाबो जुदि नांगौब्ला कन्टेक्ट खालामबा मोनगोन ओमफ्राय नायनो हागोन नै बिथांमोना ड्रेस दंखाजोबो बिराद मोजां दामो आरोना ओरैबायदि हिट दामो माने खेनसे दामब्लाथाय आथिङा मावग्लुंजोबखायो आरोना मोसानो ओरैबायदि लुगैखायो दा नुलांबाय थागोन र' नोंथांमोना देखायलांबाय थानाय आदैमोननि दामनायखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय 2 hours later हौवा गोदाननि बिहावा मोसाबाय नै नैबे जाहैबाय हौवा गोदाननि बिहाव आरोना हौवा गोदाननि बिहावा मोसाबाय दा